गिबियावनो आंनि बे स्वrang लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। नैबे दिनैनि मोनसे भाइरेल जानाय आरो गोबाङानो ससियेल मिडियायाव नागारबाय आरो जाय बेनिफ्राय दा नोंथांमोन आं खोन्थानो सानदों। आं ब्लाड होगोन दे लोगोफोर। दिनै सरखारनिफ्राय बेखौ मोनसे सेंग्रा सिख्लानि मोजां मोनलायनायनि माखासे सेक्स वेल खालामनाय बायदि बायदि बेफोरबायदि ससियेल मिडियायाव नागारनाय आरो बेफोरबायदि केसखौ सरकारानो उइथ्र' खालामना होबाय एबा एल' खालामना होबाय। दा आं बेखौनो डाइरेक्टलि बुंनो सानो सरकारा आयेन सिफायनायखाय नोंथांमोना बेफोरबायदि हाबा मावनो नोंथांमोना मोजां मोनोना? जुदि मोजां मोनोबा आंनो कमेन्ट खालाम आरो जायफोर मोजां मोनाखै कमेन्ट खालाम। सोरबाफोरा गाव गावनि न'खराव सोरबा बिब' बिनानावफोरा बेफोरबायदि आखुनि जायोब्ला सोरबा नोंथांमोना मोजां मोनगोन ना? बेखौ जुदि मोजां मोना नोंथांमोना कमेन्ट खालाम। दिनै सोरबा सासे मानसिया समाज आरो आयेननि बारगा बेखौ जों समाज आरो आयेननि बारगा होनगोन। मानो होनोब्ला सासे सुबुङा जुदि हाबा जायागारा सासे सिख्लाजों जुदि सासे सेंग्रायाबो जुदि थाफायोब्ला दिनै बेखौ समाजनि आयेननि बारगा होनगोन ना सरकारनि आयेन सिफायनायनि रुलजों सोलिनाय होननानै बुंगोन। दिनै नोंथांमोना साननो गोनां एबा जोंनि बर' समाजाव साननो गोनाङा मोनसे सिन्था खालामदों जोंनि बर' समाजखौ। दिनै बेबादिनो सरकारि आयेन सिफायबाय होननानै जोंनि बर' सुबुंफ्रा गोबां अपेनलि बेफोरबायदिनो सोलिगासिनो दङ गाव गावनि गोसो बायदि। नाथाय गोसो बायदि जानो हागोन नाथाय सरकारनि आयेन सिफायदों होनब्लाबो नाथाय साननो गोनां मोनसे बाथ्रा दं। गाव गावनि लाइफआव फ्रि मोनदों होननानै बेफोरबायदि आखुबो दाजा। दिनै इयाव मोनसे मिनिं बुजिनो मोनदों। नोंजोंथ' सासे लोगो थायोना? थायो मुनिगा। बेखौ नोङो बेलेगाव दोनहरनानै नोङो सासे सेंग्राखौ लानानै दोनथ'दों। गावआनो बुङो आङो बोरैबा मोनदों ओंखायनो थांसै होननानै बुंबाय। लाखिबाय जेला बोरैबाथ' मोनखागोन ना? নাই হৈছে হোৱা নাই আপুনি কিবা কাপোৰ পিন্ধি লওক অফিচত ব'লা নমতো আরে আমি ইদি খাব কাপোৰ পিন্ধি লওক অফিচত ব'লা। दा नोंथांमोना माबा मोनसे फंसे खोथा खोनानो मोनबाय बे भिडिअनि दारै। दा बेयाव मोनसे जाहोन दं। सासे सिख्लाया बेलेगाव दोनहरदों बा थांदों बा दोनहरदोंबो जानांगौ। सासे आरो सिख्लानि रुमाव सासे सेंग्रा थानाय दिनै हस्टेलाव थादों ना मा रुमावनो थादों बेखौ जों मोजाङै मिथि मोनला। नाथाय जेनेखा ससियेल मिडियायाव नागारदों बे बाथ्राखौनो आं बुंनो सानदों। सासे सिख्लानि न'आव सासे सेंग्राया बोरै थानो हायो? दिनै बिनि बिदा आरो फंबाय बा न'खरनि फेमिलिफ्रा थाफानो हागोन। दिनै बे अन्य सेंग्राबा दिनै बोरै थानो हागोन? आरो नोजोर लाखागोन बेफोरबायदि जाथाय जानायफोरखौ। दा मा सानो नोंथांमोना? नाथाय आंनिफ्राय बुङो आं फंनैसो बाथ्रा नोंथांमोना एसेबाबो बुजिनो हागोन आरो सांग्रां जानो हागोन आरो माखासे सेंग्रा सिख्ला देरफुनायफोरनि सायावबो आं फंनैसो बाथ्रा बुंलांगोन। दा बे भिडिअखौथ' गोबां मानसिया नागारदोंब्लाबो बायदि बायदि टपिकजों बायदि बायदि मटिभेटजों बाथ्रा फोरमायलांदों जानांगौ। नाथाय आंनिफ्राय आं नंगौयै खोथा बुंनो सानो। दा बेयाव आं बिनि माखासे बुंनाय रावफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थानि मा बुंदों बेयाव। नोंजोंथ' सासे लोगो थायोना? थायो मुनिगा। दा बेयाव मा होनदों बे सिख्लाजों सासे लोगो दंफायोमोन होनना बुंदों। ओमफ्राय बे सिख्लाया मानि थाखाय माने सिख्लाया आरो बे बुंफिनदों जे जाय दा नैबे गसंना थानाय सिख्लाया बिजों सासे सिख्ला लोगो थाफायोमोन आरोना। बे सिख्लाजों लोगो थाफानाया माने मा जादों न'आव माने एबा बेलेगाव थांबाय एबा न'आव थांबाय। होमबा बेयाव मोनसे बाथ्रा थायो आं फंनैसो बाथ्रा बुंनो। सिख्लाजों सिख्लाया लोगो जायो सेंग्रा लोगो जायो आरो सिख्लाजों सासे हौवा मानसि थायोब्ला बेयाव बेखौ मा साननो गोनां जायो एबा मा सोमोन्दो दं होननानै जों बुजि मोनो। जों गासिबो बुजिखायो बेयाव मानि थाखाय बेफोरबायदि जानो गोनां जादों आरो बे सेंग्राया बेयाव बोरै थाफैनो मोनदों। दिनै बिसोर हस्टेलाव थाया मानो बर्डिंआव थाया मानो नङा होमबा? बेफोरबायदि जुदि सासे सिख्ला मानसि सासे बोराय हाबा जानायानो था बा जिखुनु सेंग्रायानो था अन्य बिदा फंबायखौ नागारनानै सासे बिमा बिफाखौ नागारनानै फंबायफोरखौ नागारनानै जुदि अन्य सासे सिख्लाजों जुदि थाफायोबा बेयाव मा खोथा दं जों गोबां सुबुङानो मिथिखागौ। होमब्लाबो आरो ससे बे भिडिअखौ नायलांदो। गावआनो बुङो आङो बोरैबा मोनदों ओंखायनो थांसै होननानै बुंबाय। दा बोरैबा मोनदों होननानै बे सिख्लानि सिगाङाव बुंलांदों। मानि थाखाय बोरैबा मोनना थांदों? नोंजों जुदि सासे सिख्लाजों जुदि सासे सेंग्रा जुदि थाफायो अब्ला बै सासे सिख्लाया उसुबिदाखौ मोनखागोन। दिनै बे सेंग्राया मानि मा हय बिनि बयफ्रेन्ड बेखौ जों डाइरेक्ट खाथां बुजिना मोनखाबाय ससियेल मिडियानि नागारनाय बिखयै। खाथां बियो बिनि बयफ्रेन्ड आरो दिनै बिसोर लोगोसे दङब्ला बै सासे सिख्ला लोगोआ एसेबाबो लाजिनाय मोनखागोन। बेयाव बियो एसे गोसोफ्राव नाराभास मोननानै
जेनेबा साइड जादों जानांगौ एबा बेलेगाव थाहैबाय जानांगौ बेखौ जों बुजि मोनदों। दा सेंग्राया बुंबावदों जे बेयाव जोंखौ बेफोरबायदि माबा मोनसे सन्देह साननाङा बेफोरबायदि खोथाखौ बुंनाय जादोंमोन नैयाव। नाथाय होमब्लाबो दिनै जों खाथांलि बुजिना मोनखायो बेयो सियरलि मोनसे गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि मोनसे जाहोन जाथाय। दा मोनसे बाथ्राया बेनो एसे मोजांबो जादों एसे गाज्रिबो जादों। मानो होनबा जोंनि दिनै बे सिख्ला आइजोआ बर'मोन। दिनै बियो बुजिनानै मावदों बा बुजियालाबानो मावदों। दिनै बे सिख्लानि सायावबो आं बुंनो सानो नों सासे सिख्ला आइजो दिनै नोंसोरो बेफोरबायदि धान्दा एबा बेफोरबायदि आखुनि जानो गोसोमोनब्ला नोंसोरो सिन एबा जुलिनि हांखो लानांगौ आरो खाफालाव सिन्दुर लानानै अरायबो नोंसोर बेफोरबायदि बेबहाराव थांनो लुगैदोंबा जुलि जानांगौ आंनि थाखाय। मानो होनब्ला सासे सिख्लाया जुदि बेफोरबायदि हाबा जायालाबानो जुदि बेफोरबायदि आखुआव थाङोबा नोंसोर मा सानगोन दा नोंसोरनो कमेन्ट खालाम। सासे जुदि सिख्लाया जुदि हाबा जायालाबा खालि बयफ्रेन्ड दं आरो सेंग्रायाबो गार्लफ्रेन्ड दं होननानै उफिनलि जुदि हाबा जायागारा मोनसे साखि गैया इसोरनि साखि गैया लाबानो नोंसोरो बेफोरबायदि बेबहारिखौ थांनाया बे आयेननि बारगा जायो। समाज आरो रायजोनिबो आयेननि बारगा जायो। दिनै आंनि बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। आं बेखौनो बुंनो लुगैयो जे बेफोरबायदि आरो जागासिनो दं समाजाव। दिनै आं लुगैयो जायफोर बेफोरबायदि सेक्सुवेलजों लोगोसे सेंग्रा सिख्लाजों इन्जय खालामनाय आरो सिखाव सेरा खालामनानै बेफोरबायदि गाव गावनि लुगैनायफोरखौ इदिट खालामनाय। दा आं बेनि बेलायाव आं बेखौसो बुंदों बेयाव सेक्सुवेल खालामनायनि भिडिअखौ जों नुनो मोनाखै। होमब्लाबो बेफोरबायदि बांसिन बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डफ्रा दा आजिखालिनि जुगाव सेक्सुवेलाव थाङो। नाथाय बेफोरबायदि थांनो गोसोब्ला नोंसोर बेफोरबायदिखौनो हास्थायबायब्ला आरो नोंसोरनि गोसोआ बेफोरबायदियावनो बोखायबायब्ला जुलि जा नोंसोरनि सायाव आरो रावबो हेंथा फैया। नोंसोरनि गोसो बायदि नोंसोर सोलिना थानो हागोन बेखौ आं खाथां बुङो। आं मालाबाबो गेदा गेदि फिलु फिलु खोथाखौ आं बुङा। आं बुंनो गोनांखौ नोंसोरनि मोजांनि थाखायसो बुङो। सोरबा सासेया नोंसोरखौ बुयोबा नोंसोरखौ गाज्रि फोरोंनो थाखाय बुवा। नोंसोर दुखुबो मोननांगौ गैया। नोंसोरो गाज्रि मावदों जेब्ला बुजाखागोन गाज्रि मावदों जेब्ला बुंजाखागोन गाज्रि मावदों जेब्ला समाजजों मानसिफोरजों मुगैजागोन। बेयो बिनिखायनो जायो जेरै समाज आरो संसार जेरै सोलिदों नोंसोर बेफोरबायदि आयेनजों थाङोबा नोंसोरनि सायाव रावबो बेफोरखौ होबथानाय फैया। दा नोंसोर हाबा जायालाबानो बेफोरबायदिजों थायो बेबहार बेफोरबायदि आखुखौ सोलियोबा बे समाजनि आयेननि बेरेखा जायो। दिनै नोंसोर बादि जे नोंसोर दा लुगैदों जि खामानिखौ नोंसोर मावदों जि खामानिखौ नोंसोर गोसोजों सिखाव सेरा खामानि मावदोंना बेफोरबायदिया समाजाव सोलिनानै दं। नाथाय इसोरजों एबा समाज रायजोजों साखि लानानैसो नोंसोरो सासे सिख्ला सासे सेंग्रा बे समाज आरो रायजोखौ नागारखुमानो बेफोरबायदि आनरुलजों थांनाया बेफोरबायदियावनो नोंसोरो बेफोरबायदिखौ आयेनजों आरो समाजजों एबा बेरेखा हाबा मावनो थाखाय नोंसोरो बेफोरबायदि साजाखौ मोननांगौ जायो मिथिबाय। दा नों बेफोरबायदि आखुआव बेफोरबायदि भिडिअ पस्ट होजादों दिनै नों मा खालामनो सानबैसे सिखाव खावनो सानबैसे बेफोरबायदि हुदाखौ लानो। दिनै एगजामपोलि जों नायनानै मिथियो सासे सेंग्रा सासे सिख्ला नों हस्टेलाव थाया मानो नङा होमबा। दा हस्टेलखौनो हमना लानांगोन नों जेनेबा हस्टेलाव थादों नों मानो बेफोरबायदि हुदानि जाखो। दिनै नों मोनसे थांखियाव थादों दा मोनसे थांखियाव खामानि मावदों। दिनै बिनि थाखायनो नोंहा दा नै जेब्लायबो नोजोर लाखायो सोरबादिया बबे जायगायाव दं। बांसिन आंनि नोजोराव आं बुंनो सानो जेरावखि थाङा बर' सिख्ला जोंनि बर' एबा जोंनि जाथिया बे सिख्लाया मा मावो बेखौ नोजोर लाखायो। बे सिख्लाया मा खामानि मावो नोजोर लाखायो। मानो होनब्ला बांसिन सेंग्रा सिख्लानि मोजां मोनलायनायनि गेजेराव सेंग्राफ्राबो नोजोर लायो बे सिख्लाया माब्रै बे सिख्लाया माब्रै नायनो लुगैखायो आरो नायो। बेफोरावनो नोंसोरो माबायदि आखु दं माबायदि आखु गैया बेखौ नोंसोरो नोजोर लाना हमजायो मिथिबायना। बेनिखायनो आं लुगैयो जाय जेसेबांनाखि दानि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफ्राबो बेफोरबायदि आखुआव दंगासिनो दं। सोरबाबा गान्जा सोबनायजों ससियेल मिडियायाव नागारनाय सोरबा बिरि सोबनायजों ससियेल मिडियायाव नागारनाय आरो जौ सेरेब लोंनायखौथ' आरो बाद होबाव बायदि बायदि जोबनो गैयै सयथ' मोजां मोनलायदों बेफोरबायदिखौ नोंसोरो मोजां मोनलायनानै थाना आरो नोंसोरो अभारनि अभार जालाङो बेफोराव नोजोर लाग्रा थाखायो। दा नोंसोर फासिबाय दा नोंसोरो मानसिजों आरो समाजजों आरो ससियेल मिडियायाव नागारजानायजों नोंसोर दा मा गोजोननाय मोनखो। नाथाय आं मोनसे खोथा बुंबावनो सानो नैबे बेराफारसे जायफोर बेफोरबायदि ससियेल मिडियायाव नागारदों दा आं बेखौ बुंनो सानो आरोना। नैयाव दा पस्ट खालामनाय मोनदों आङो बड' इउथ दिनै बे पेजनिफ्राय बेखौ आं पस्ट मोनदों लागाय सालाफोरखौ। दिनै बे मोनसे बाथ्रा लागाय सालाफोरखौ होनायनि मिनिं जायफोर दिनै बे पस्टखौ नुनानै दिनै सोरबा बिसोरखौ
लाजि फोनांनो थाखाय आगारदों जानांगौ नाथाय लाजि फोनांनाय आगारनायनि मोनसे मिनिंबो थायो दिनै जायफोर नागारग्रा नोंनि न'खरावबो सोरबा बिनानाव एबा बिब'आबो बेफोरबायदि आखु जानानै जुदि बायसान्स हमजाबायोब्ला दिनै नों मा होनगोन नोंनि न'खरनि सुबुंखौ बेनिखायनो जायफोर पस्ट खालामदोंब्लाबो आरो जायफोर भिडिअ शुट खालामदोंब्लाबो एसे सानै हयै नागारनांगौमोन बेयाव जोंनि हारिनिबो लासिं सिं थांबाय आरो सासे आइजोआबो गावनि लाइफआव बरबाद जाबाय बेखौ साननो गोनां दिनै बरबाद जादोंब्लाबो जायाखैब्लाबो दिनै ससियेल मिडियाआव लासिं सिं माबा गाज्रि मोनजानो गोनां जाबाय दिनै आरो बेफोरबायदि स्रोद बेफोरबायदि बेबारियाव थानाया दिनै जोंनि बर' समाजाव बहुद गुबुंले जागासिनो दं दिनै बेखौ फोसाबनांगौआ जोंनि माखासे बर' मोजां सुबुंफ्रा फोसाबनो नाजादों आरो नोंसोरनि सायाव मोजां सिक्षाखौ होदों दिनै बेबो मोनसे मोजां दा गाज्रिबो बुंजायो मोजांबो बुंजायो दा बेफोरबायदि आखुआव आगारनाया मोजांबो गाज्रिबो आंनि थाखाय आं आसा गेजेरावनो बुङो नाथाय माखासे जिखिनि जों बे भिडिअनि बेलाजों जों नागारदों माखासे आरो बेफोरबायदि जानो गोनां आरो जाबाय थानाय बेफोरखौ गाव गावनि आखुखौ मोजां खालामना लागोन सेंग्रा सिख्ला समाव जि थांखियाव दङ फरायनाय सोलोंनायाव दिनै बेफोरजोंनो गोसो होनानै आवगायग्रो फिउचाराव नोङो सानसेबाबो जुलि लाखागोन दिनै बेफोरबायदि बेब'हारखौ नागार दिनै मोजां मोनलायदों अपेनलि बाहाराव बेरायनाय बयफ्रेन्डजों गार्लफ्रेन्डजों बेरायनाय बेलेग बाथ्रा मानसिनि नुसारनानै बेरायनाय बेलेग बाथ्रा दिनै सासे सिख्लानि एबा गार्लसनि न'आव सासे सेंग्रा हाबना थानाय बेयोबो जोबोद सोमोनांथाव बाथ्रा बेयाव मोनसे सोमोन्दो थायो होननानै जों मिथि मोनो आरोना दा बेखिनियानो आं भिडिअखौ बारा गोलाव बुंला भिडिअआ गोलाव जालांबाय दा नोंथांमोनहा मा कमेन्ट खालामो आरो बिसोरनि सायाव आरो जोंनि बर' समाजखौ माबोरै फोसाबनो हायो नोंथांमोनहा माबा मोनसे कमेन्ट खालामनानै मोजां आंनो फिननाय होगोन आरो बिनि नोंथांमोननि कमेन्टनि दारै आरो आं माखासे बर' समाजनि गेजेराव मोनसे आरो फंनैसो बाथ्रा बुंनानै मोनसे भिडिअ कन्टेन्ट बानायनानै नागारनो हागोन बेखौ आं नोंथांमोननिसिम आसा खालामबाय एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि